हाग्रामा गेजेर गेजेर बिसोर लुदोंमोन न' सोरनि थाखाय दानस्रांदोंमोन हाग्रामा बिसोर लुदोंमोन न' आबादनि सोमखोर फोथारनि सेराव जिरि जिरि दैसा लावखार गथ'नि रैसुमै सिफुंनि देंखो हाग्रामा गेजेर गेजेर सिख्रि सिख्ला सिमां आबौनि सेरजायाव बायदेमनाय देंखो बेयावनो जोंनि गामि हाग्रामा गेजेर गेजेर जोंथा माथा अर बेयावनो बारग्लांदोंमोन सिमांफ्रा थफिजेननाय बिबारनि मोदोमफ्रु खुदियाफोरनि फाब गैयै मिनिनाय बेयावनो खामनि सोदोबाव मोसायोमोन दैज्लांनि जोमै सिफुंनि देंखोआव बोदोर जायोमोन मोदोम गोरलै फोथार हाग्रामायाव दा बिसोर दालान लुबाय हाग्रामायाव गायसनबाय राजथावनि अरनबारियाव जोंबाय सुबुंनि अर जेरावबो जोंबाय अर जेरैबो जोंबाय अर हाग्रामायाव अर अरनबारियाव अर जोंबाय सोदोमस्रिनि अर बे अरानो दावहानि अर बे अरानो बुथारलायनायनि अर ना बादायलायनायनि अर जेरावबो जोंबाय अर हाग्रामायाव अर अरनबारियाव अर दैमाया बे दैमाया बोरैमोन बियो दैया बे दैमायाथ' बिराद जारिमिन दं माने जोंनि उन्दै समाव जेब्ला नुदों बियो बिराद माने 3-4 मिटार गोजानावमोन जों थांनानै ना बोनहैयोमोन बेयाव सामथाइबारि गामि ओजों आरो हारसा सुबुरि ओजों मोखोनाबारि ओजों अन्थाइबारि काहितामा आरो जों अरिजिन जायगायाथ' काहितामा गतिके जों बिनिफ्राय बेयाव फरायफैयो खिन्थु मोनसे समाव दैमाया ओरैबायदि खुरबोबाय बे हाखुवा दैमाया खुरै माने गोबां गामिखौ माने माबानानै लांबाय आरो दैमानि माबायाव गोलैहोबाय माने मनग्लाबजोब्बाय बिनिफ्राय ओजोंनि मानसिफ्रा खुरजानायफ्रा बै ओजोंनि सानजानि फोथाराव दा जेराव बै बाजार जादों आइ लाभ इउ बाजार बे फोथारा गासिबो माने ओजों खोलानि मानसि साहानि मानसि बर' हारसा गुबुन हारियारि बयबो फैनानै बैयाव माने खारबोफिननांगौ जाबाय जोंनि स्कुलाबो बिदिनो थांनांगौ जाबाय LP स्कुल हाइ स्कुल ME स्कुल गासिबो माने आरो गुबुन जायफोर अनुस्थानफोर दंमोन समाजारि माबाफोर दंमोन फसंथानफोर गासिबो बे जायगानिफ्राय थांनांगौ जादों गतिके बे दैमायानो माने बे ओनसोलनि माबाखौ बिराद माने सोलायदों आरो बे टप'ग्राफिखौ बेनिफ्राय डेम'ग्राफिखौबो सोलायदों बेनिफ्राय बहुत मानसियानो माने गोरिब जादों मानसिफ्रा मा जादों सोरबा खेथि बाथि गैला गायग्रा हाया लांबाजोबबाय बिनिफ्राय माने मानसिफ्रा दंफां दाननानै दंफां खावनानै ओमफ्राय हाग्रायाव थांनानै सिखार खालामनानै बिदि मानसिफ्रा बिदि रोखोमनि गाज्रि खामानियाव हाबनो गोनां जादों आरो मोनसे समाव जोंनि बेयाव गोबां माने फरायनाय बिदि ओंखारदोंमोन मोजां डाक्टर इन्जिनियार बिदि गोदान मोजां गथ' खिन्थु बे दैमाया फैनाय लोगोसे दैमाया खुरनायजों गोबां माने राङारि खहा बे जोंनि बे ओनसोलाव जादों गतिके आंनि बे उन्दै समनि फरायनाय समनि बे जारिमिना बे मोनसे
जोंनि बे जायगानि जारिमिन आरो बियो बे दैमाजों बे हाखुवा दैमानि खुरखानायजों बेहा सोमोन्दो दं गतिके बुंब्ला माने बुंबाय थानो हायो बे दैमाजों दाथ' बालाबारि जाजोब्बाय ना दा नुनायाव बालाबारि खिन्थु माने दैलाङाव आरो माबागोन दैलाङाव दै लोमजोबगोन दा खुरखानाया गैला खिन्थु मोनसे समाव ओरैबायदि खुरखादोंमोन जे खुरखाय मानसिफोरखौ औ जों बेयाव फरायनाय समनिफ्रायनो बे खुरखानाया आरम्भ जादों आरो जों हाइ स्कुल समनिफ्रायनो बेयाव खुरखानाया बांद्राय आरम्भ जादों गतिके बेनो जारिमिना बेनो आदै एफा गोबावजों गामियाव फैबाय आंनो दोंसे खन्थाइ आवरायनानै खोन्थानायसाय खन्थाइयाथ' बिदि गोसोआव गैया आं माने सेभ खालामना दोनखानाय दोंसे खन्थाइ आं बेखौनो फरायनो नागिरदों सुंद'थार खन्थाइया जाहैबाय आलो गोजोन उन्दुहाबनाय बिसोरनि बोरोथिया सिमांफोरा लामा आन्दायना राहा गोथे जादों दिनै खफ्लिं जज'नाय रेल बायदि बोरै थांगोन बोरै नागिरना मोनगोन गोजोनथिनि निगाजि थं राजखान्थिनि भाषा गेलेनायाव लामा गोथे जादों सुबुं दारा सुबुंनि हारिनि मोन्थाइफोरा दोनजादों बन्दकआव बिसोर नों आं बयबो लामा आन्दायहां राजखान्थिनि खैसाराव बिब्दिनो बिसोरनि बरथिया सिमांफोरा लामा आन्दायहां आरो गोमाहां बिसोरनि गंसे उदां नख्रां खन्थाइया आंनि गिबि मोजां मोनजेननाय अनजालि थामहिनबा फार्स्ट लाभ आं हारसिं समाव निजोम बुब्लियाव थानाय समाव खन्थाइया नुजाथिफैयो आंनि खाथियाव आंनि खामानि आंनि साख्रि बिजिरसंनायनि खामानिया ओरैबायदि जेराव खन्थाइया जानगार जानानै थानांगौ जायो मोनसे बाथ्रायारि जिउआव मुखुब जानांगौ जायो अब्ला आंनि गिबि अनजालि खन्थाइया जानगाराव थाहैनो गोनां जायो जेराव साननि सोरां हाबनो हाया जेराव आंनि गोरबोखौ सौसिनो हाया broad fields of folklore मोनसे जाहैबाय सुबुं थुनलाइ oral literature or folk literature मोनसे जाहैबाय folk social folk custom माने समाजारि दोरों बा आसार खान्थिजों सोमोन्दो गोजोन मोखाङारि दाउ बिरबोथों स्राय स्राय बारुदनि खोमसि उखुन्दै बारबोथों थाजिम बार जुनाद हिंसानि नारानाथानि उनाव खुदियानि फाब गैयै मिनिनाया बरायथों मिनिबाला गोदान सान 20 जौथाइनि सोदोमस्रि जोनथोर गोरबोनि खुद्रिनाय गोरबोआव जोनथोर आरो जोनथोरनि सोलेर सार गिबियावनो नोंथांनि गामिया मामोन? आंनि गामियाथ' गामि गुवार हिसाबै सामथाइबारि होनो खिन्थु जोनोम जानाय गामियावहाय सामथाइ काहितामा बावरागुरि जि जायगायाव जोनोम जादोंमोन ओमफ्राय नोंथांनि आइ आफानि मुङा मामोन आरो बिदा फंबाय साबेसेमोन आरो बिब' बिनानाव साबेसेमोन? जोंहाथ' माने जों बिदा बिफं साब्रै ओमफ्राय सासे आबौबो दंमोन आबौआथ' रुंसारि जालांबाय ओमफ्राय दा आइ आफायाबो रुंसारि जालांबाय
आफायाथ' बै हाग्राम बर' ओमफ्राय आइनि मुङा दाद्रि बर'मोन बिसोर माब्लाबानो रुंसारि जालांबाय 12 बोसोरनि बारा जाबाय ओमफ्राय माबा दंबायोमोन अब्ला नोंथांनि गुदि फरायसालिया मानिफ्राय जागायजेनदोंमोन सार? आंनि गुदि फरायसालियाथ' बेनो आंनि जोनोम गामि खाथियावनो डाकुवा LP स्कुल बिनि उनाव नर्थ कारिजा ME स्कुल हाइ स्कुल ओमफ्राय नोंथाङा कलेज लाइफआ बिनि उनाव कलेजाथ' बेनो बे बरपेटा हाउलि कलेज बि कलेजाव फरायनाय बिनि उनाव MA आथ' गुवाहाटी इउनिभारसिटि दा बिदिनो सोलोंथाइ जिउआ बिदिनो नोंथाङा लिरनायनि बिथिङाव ओमफ्राय माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन? लिरनायाथ' गोदो स्कुलनिफ्रायनो जागायदोंमोन खिन्थु बिदि बै समाव स्कुल मेगाजिन बेफोरावबो ओंखारदोंमोन बिनि उनाव कलेज फरायनाय समाव खन्थाइबो लिरदोंमोन मेथाइ लिरदोंमोन बिदि धरनि दंमोन नाथाय बे इउनिभारसिटि माबायाव फैनायनि उनाव लिरनाया बारा जालांदों आं मोनसे समाव माने असमियाव गोबां लिरोमोन आं असमिया खायफा खौरां बिलाइ रादाब बिलाइयाव आं रेगुलार बिदि लिरोमोन आरो असमिया माबायावबो लिरोमोन बेनिफ्राय जेब्ला साख्रियाव हाबबाय साख्रियाव हाबनायनि उनाव माने लासैनो थुनलाइ आफादजों लोब्बा लानायनि उनाव थुनलाइ आफादनि खामानिफ्राव ओंखारनायनि उनाव मिटिंफ्राव ओंखारनायनि उनाव माने बर' लिरनाया माने बारा जालांदों बर' लिरनाया बारा जालांदों बेनिफ्राय आं सिफुंनि देंखो होननाय गांसे दिहुनदोंमोन खन्थाइ बिजाब बेयाव माने मा मायथाइयाव दिहुनदोंमोन नोंथाङा बेखौ? मायथाइयाथ' गोसोआव गैबांला 1978 जानांगौ 78, 90 बेयाव सार बाथौनि सोमोन्दै नोंथांनि खन्थाइयाव आरो मा बेरखांबावो? आं बाथौखौ लानानै थोंजों लिराखै खिन्थु खायफा खन्थाइयाव आं दा थोंजों गोसोआव गोलैयाखै खिन्थु खायफा खन्थाइयाव बिदि दङ आरो बर'नि गोबां गोजाम सल' रावना रानिनि अनगायैबो गोबां गोजाम सल'खौ लानानै फकलरखौ लानानै खुगा खुगा सोलिबोनाय सल'फोरखौ लानानै आं खन्थाइ महर होदों गोबां खन्थाइयाव दङ बे जेरैबायदि आं बर'नि नार्सारि राइमखौ लानानैबो लिरदों खन्थाइ बे अखाफोर थालि थाइसे हर होननाय बायदि बिदिखौ लानानैबो बिदि दङ आरो खिन्थु बाथौखौ लानानै आं थोंजों लिराखैबाबो बाथौनि सानस्रि बेरखांहोनाय खायफा खन्थाइयाव बाहायदों गियान होबोनाय रिजि खाथि जिरनानै माथेनानै खांख्ला थुदों सारि सारि उरगा अन्नियालि गगना आं उन्दै समखौ गामियाव आरो मिथिंगानि गेजेराव हाग्रामा सेराव बारग'होबोदों मिथिंगानि गेजेराव हाग्रामा सेराव गामियारि जिउआव आं देरबोदों लावबोदों आरो बेखायनो आंनि गोबां खन्थाइयाव बेनि गोहोम गोलैदों आंनि खन्थाइ बिजाब आंनि गामियाव दैज्लां आरो डेलफिनि अन्थाइ मोदायनि गोबां खन्थाइयाव बे गामियारि जिउ आरो मिथिंगानि गोहोमखौ थोंजोङै एबा खेंसालियै बेरखांनाय नुनो मोनगोन आंनि फरायग्राफ्रा डेलफिनि अन्थाइ मोदाय बेसेबा गोजौ अन्थाइनि हाजो सायाव अन्थाइ मोदायनि गोजाम नोगोरियाव दावबायारिनि होंगो दोंगो थरफ्रोमबो अन्थाइया फोरमायो जारिमिन अन्थाइया फोरमायो देरगाथाव सोदोमस्रिनि सल' दा मोदाय मोदायजोआ जाहैबाय थरफा थरफा अन्थाइ सों अन्थाइ मोदायनाव नोंनि जिउनि उन बुंनाय सों मोदायजोनाव मा दं खाफालाव दा आरो गाबोननि इयुन बुंनाय एपल'नि सेराव गसं जिबौ मोदायजोखौ बुथारना होगोन नोंनो गोदान रादाय सल' बुं अन्थाइ मोदाय अन्थाइ हाजो सायाव अन्थाइ मोदायनि गोजाम नोगोरियाव गसंफैदों आं नख्रां नांगा अन्थाइनि लंथाइ खाम्फायाव थोंगोर गसंथिदों बिसोरनि गोदोमिन कासमारि डिमापुरा जेरै बुंथियो जोंनि जारिमिन बिसोरनि मोदाया दा जाबाय थरफा थरफा अन्थाइ
जोंनि मोदाया दा बाथौसालिनिफ्राय सफैबाय थानसालियाव सल' बुं अन्थाइ मोदाय बायदि नोङो उन्दै समाव आफादा मा मेम'रि दं মেমৰিটো এনেকৈ বহুত আছে বাট কিবা মৰম কি কয় মনত থকাকৈ বা স্পেচিফিক সেনেকুৱা ইমান এতিয়া মই পেলাব পৰা নাই কিন্তু দেউতাৰ কথা ক'ব হ'লে এইটোৱে কওঁ মানে দেউতা ইমান হেৰি নহয় ইমান কথা নকয় সৰুৰে পৰা মানে সেনেকৈ পোৱা নাই আৰু কথা কোৱা তাৰমানে আচল কথা হৈছে কি দেউতাক ইমান বেছি বিজি তাৰমানে তেওঁলোক মানে মোৰ ছোৱালীকেইজনী আচলতে তেওঁ হেৰি নাপায় দেউতাকক নাপায় তাৰমানে যিটো সময়ত আহে দেউতাকে যেতিয়া ঘৰ সোমায় তেতিয়া হয়তো তাহাঁতে পঢ়া শুনাত ব্যস্ত হৈ থাকে বা টোপনি যায় তেনেকুৱা আৰু ৰাতিপুৱা সময়ততো স্কুল যাওঁতে তাহাঁতৰ তাৰমানে 6টা বজাত স্কুলৰ কাৰণে ৰেডি হ'ব লাগে 6:30 তাৰমানে স্কুল বাছখন আহি পায় গতিকে ৰাতিপুৱা সময়খিনিও মানে শুই উঠিয়ে মানে দেউতাকে খালি থ'বহে যায় তাৰ বাহিৰে তাৰমানে তাহাঁতৰ সেইটো নাই বা মানে মাৰ লগত থাকে মই দেউতাৰ লগত ফুৰিছোঁ চ' সৰুৰে পৰা বহুত জেগা গ'লোঁ ছিকিম গৈছোঁ আগৰতলা গৈছোঁ কলকাতা গৈছোঁ সাহিত্য একাডেমীৰ মিটিংছবোৰ বহুত এটেণ্ড কৰিছোঁ আগতে কেমেৰা এটা লৈ লওঁ এণ্ড মানে ফটো ক্লিক কৰি থাকোঁ আৰু তেনেকুৱাকৈ সেইবোৰ মেমৰিজ আছে ত' বহুত জেগা ফুৰিবলৈ পাইছোঁ বহুত মানুহ লগ পাইছোঁ শিকিছোঁ তেনেকৈ যিহেতু দেউতা ফ'কল'ৰত হয় সেইকাৰণে মানে বহুত ট্ৰাইবছ ডিফাৰেণ্ট ট্ৰাইবছ অফ আছাম বা আদাৰ নৰ্থ ইষ্ট ষ্টেটছৰ এইবোৰ জানিবলৈ পাইছোঁ চ' যোনবোৰ মোৰ লগৰ বহুতে নাজানে চ' সেইখিনি দেউতাৰ পৰা পাইছোঁ বুলি ক'ম আৰু মানে মনত কৰিব গ'লেতো আই উড চে কি মানে মোৰ চাইল্ডহুডটো হেপী বুলিয়ে মই ক'ম কাৰণ মই ঠিকছে ফুৰিলোঁ আগতে স্কুল যাবলৈ মন নগৈছিলে চ' দেউতাৰ লগতে ফুৰিছিলোঁ তাৰপিছত যেতিয়া বৰ্ডছ আহিলে তাৰপিছত লাহেকৈ আকৌ পঢ়াত এৰি কৰিব লগা হৈ গ'ল তাৰপিছত তেনেকেই গ'ল চাইল্ডহুডটো দেউতাটো যে মানে ফেমাছ ৰাইটাৰ হয় তুমি কেতিয়াবা দেউতাৰ মাক ফ'ল' কৰি কেতিয়াবা কবিতা লিখিছিলা নেকি মই ক্লাছ 12 মানৰ পৰা লিখা ষ্টাৰ্ট কৰিছোঁ এনেই লিখোঁ বা ইংলিছত লিখোঁ এটা লিখিছিলোঁ যেতিয়া মই নেহুত পঢ়ি আছিলোঁ শ্বিলঙত তাৰপিছত কেইদিনৰ কাৰণে মানে ঘৰৰ পৰা একো কল অহা নাই তো দেউতাই সদায় দিনত 10বাৰমান কল কৰে ৰাতিপুৱা উঠাৰ পৰা ধৰি মানে শুই থাকাতে ফাৰ্ষ্ট দেউতাৰ মাত শুনো শোৱাৰ আগতো দেউতাৰ মাত শুনো চ' তেতিয়া এটা লিখিছিলোঁ হোম চিক বুলি আৰু Mom, stop it, I said, trying to hold her hand as she tried to feed me more. I missed that hold as my slumber broke and nobody around the door. For a second, I paused and looked around. I seek her hand, but no trace was found. And finally, I had to accept those loving days are gone. Tears rolled down as I wiped my face. Mom, I'm miles away from home. Mom, I miss Dad every day as he used to wake me up with his warm kiss on my forehead. Can I stop? And that warm morning hug. Mom, tell sister I miss her more. She couldn't miss me much. I miss the fun, the fights we had, and her enduring touch. I miss you, Mom, you know that, right? Your girl is brave, but misses your side. So, এইটো মই ঘৰ পৰা কাৰো মেছেজ অহা নাই চ' ফেচবুকত দিছিলোঁ পিছত গম পালোঁ দেউতা মানে গা বেয়া আছিলে ICUত এডমিট হৈ আছিলে চ' কল কৰা নাছিলে তাৰপিছত পিছত কান্দি ফোন কৰিছিলে তো এনেকৈ সেইটোৱে আৰু স্বাভাৱিক बै रबीन्द्रनाथनि बांला इंलिश रबीन्द्रनाथनि চ' এইটো গান মই ফাৰ্ষ্ট দেউতাহঁতৰ লগতে আমি মানাহত গৈছিলোঁ ফ'কল'ৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ চব হেৰি আছিলে বাকী দেউতাৰ প্ৰফেচাৰ্ছবোৰ ফেমিলিজ গৈছিলোঁ আৰু তেতিয়া দেউতাহঁতে গাইছিলে চ'
সেইটো মানে মনত থাকে আৰু পুরানো সে দিনের কথা ভুলবে কে রে হায় সে চোখের দেখা প্রাণের কথা সে কি ভোলা যায় পুরানো সে দিনের কথা ভুলবে কে রে হায় সে চোখের দেখা প্রাণের কথা সে কি ভোলা যায় Would all acquaintance be forgotten, never brought to life? Would all acquaintance be forgotten, never brought to life? For all anxiety, my dear, for all anxiety, should all acquaintance be forgotten, never नों अर बायदि गुदुं नों दै बायदि गुसु नों अर नों दै नों अर बायदि गुदुं नोंनि सोलेराव आगाय दोनोब्ला मोनदांगोन आं जिउआ बेसे दुंहाव गोलोम बोथोरनि पिस जेननाय लामा नों दै बायदि गुसु हाजोनिफ्राय बाज्रुमबोनाय बरफ गुसु दै नोंनि बिखायाव आखाय दोनोब्ला सुदेम थाजिम जायो दुंहाव थैनि गोदौनाय नों सोमखोर गोथां गाबजों समायफाबहोयो बुहुमनि मोनफ्रोम मुहिनि गोनां सोरजि नों एखनब्ला खायमा नों एखनब्ला गोमो दसेनोबो गोजा दसेनोबा गुफुर नोंनि गुस्थियाव नेना थायो गोथौ गोजोनथिनि मांखराव हाबलांनायनि लामा मेगनाव थाखुमाना थायो नों अर बायदि गुदुं नों दै बायदि गुसु नों अर नों दै नों अर बायदि गुदुं नोंनि सोलेराव आखाय दोनोब्ला मोनदांगोन आं जिउआ बेसे दुंहाव जों मोनसे बाथ्रायारि बुहुमाव जिउ खुंनांगौ जायो बाथ्रायारि मोनसे प्रजाइक बुहुमाव जों मुखुब थानांगौ जायो जोंनि सानफ्रोमबोनि खामानि दामानिनि गेजेरजों आरो बेयाव जायो बेसादारि लांलाय लाबोनाय अनफ्लानायनि मोनसे आर्टिफिशियेल जिउ खुंनाय जेराव सुबुंथिनि खहा जायो जेराव सुबुंथिया गोमानो गोनां जायो आरो मानसिया गोबाख्रबनानै लायो मोनसे जोनथोरारि जिउ बेखायनो जों गिदिंलांफिननो गोनां जायो खन्थाइनि खाथिसिम आरो जों बेनि गेजेरजोंनो हास्थायो गंसे समायना बुहुम आरो आंनि गिबि मोनजेननाय आंनि अनजालिनिसिम बेनो आंनि हास्थायनाय खन्थाइनिसिम बेनो आंनि हास्थायनाय बेयावनो आं गोजोन जिरायनो नागिरो आंजों रायज्लायनो लुबैयो आं जेराव आंगोसिनमोन गाव न'आव थानाय बायदि मोनो बायफ्लेनाय
दानफ्लेजानाय बुहुमनि बेरेखायै बेयाव आं जिउ खुङो हारसिं गुबुननि जानगाराव गुबुनफोरजों हारसिं गारलांजानाय उनाव